हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो आङो फुंनि ओंखाम जानो थाखाय नै गाजर सालाद बानायनो नागिरदों। गाजरजों थाइबें ओमफ्राय मा भाजा एवखोथाय आइया ओंखाम जा होनगासिनो आंखो। ओमफ्राय दा जानोसै दिनै एसे थाबनो मैयानिफ्राय एकदमबारे बेलेग माने मा होनो ट्रिट खालामगासिनो आंखो माने एकदम जानो हायाबाबो एसे होबाय थायो माने दसेनो थालिर गाइखेर आं बांद्राय इदि एकदम खन इदि जालाबायबाय थाया नालाय माने जानो हानो नागिरा आरोना आङो। हासबेन्डआथ' बुंनोनो नांला आरो बिखौ मोनबोआसैसो आं आरो दसेनो थाइबें जासि होयो जानो दसेनो गाजर दसेनो थालिर एकदमबारे आंहा ओजा इदि बांद्राय जाबांनो हाया। ओमफ्राय माने सेलेन होबायना मैयायो एकदम गिथारबाय आरोना इसोरो। ओमफ्राय जानायखौ थिग खालामनांसिगोन होननानै माने एकदम मैयानिफ्राय रेस्ट होआखै आंखो जाहोनाय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। फुंनि ओंखाम जाना लानि आङो दिनै एसे फुङावनो जाबावनोसैसो नङाबा एसे इखिनि टाइमाव आं जायानोना ओंखामखौ फुंनिखौ अलसिया नालाय दहाय फुङावनो 6टायावनो फोजादोंमोन आङो मिथियाखै। ओमफ्राय आंसो नोंखौ फोजाफिननांगौ जादों उनावलाय फार्स्ट लोंनायाव मिथियाबालाय आं उनथिनानै ब्रास आरि खालामखांनानै दै आरि लोंखांनानै गावखौसो उल्था फोजाहैफिनदो। नोङो एसे फुङावनो फोजाबा 6टा बाजायाखैबा 6टा ना 5टा खैथायाव उनथिदों 6:30। ओमफ्राय आरो मोनसे खोथा मैयायोथ' सेलेन होदोंमोन नालाय आंखो। ओमफ्रायो आङो मोनसे खोथा सोंदोंमोन आंखो जाय मोजां मोनो बिथांमोना मालाय बयबो आंनो खोन्थाहरदों आरोना आं सोंदोंमोन नालाय दुरबलफोरा बोरै खारगोन आरो मा जाबा हेमग्ल'बिया बारायगोन बेफोरखौ आङो सोंहरदोंमोन नालाय। ओमफ्राय आंखौ मोजां मोनग्राफोरा बिरादनो कमेन्ट हरदों आरोना ओरै थोरै जा ओरै थोरै जाबा हेमग्ल'बिन बारायो बा दुरबल खारो होननानै खोन्थाहरदों। थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जाय आंनो खोन्थाहरबाय आरोना। दा आङो ट्राइ खालामनोसै आरोना नोंथांमोन खोन्थाहरनाय बायदिनो जानो। बानलु होनाय नङा दे संख्रि होबायबा जागोन दे। मा भाजा एवदोंथाय आइया? दिंखिया बायना लाब्रबलायबाय आंखौ जाहोनो थाखाय। सोरबा दिंखिया जा इदि होनना होनदों नालाय ना दिंखिया भाजा जा इदि होनदों नालाय इखिवाबो जाफादो नोङो। जागोन र' आं प्लेट गंसे लायनि र'। दे जादो फटाफट। दिंखिया गोथाव जादोंना जायाखैबा मिथिया गोथाव जादोंना जायाखै आइया एवदो दहाय फुङावनो। मा भाजाया गोथाव जादोंना? भाजाया गोथाव जादों दिंखिया भाजाया? माबा रायलायबाय आंनि होननाय खोनायाखै अबे खिवालाय? ओइनै दै गुदुङानो गैया खोमा। दङ बेखौनोथ' लादों आङो। इयो मोनसेयालाय गोदाना? गोदानखौ नाङा दे। जानोसै लोगोफोर फुंनि ओंखाम नै आइया आंखौ जाथो होननानै फुङावनो दिंखिया भाजा एवबाय आरोना नै दिंखियाजों आलु बायना लाब्रबलायथारबाय। ओमफ्राय गाजर थाइबें सालाद बानायना लाबाय आं। ओमफ्राय नै घिउ जानांगौनो हासबेन्डआ एकदम हान्थि होथाराखै घिउखौनो जाया होनगासिनो मैयानिफ्राय। जाना होनोसै आं। एसे जाबानोथ' जाबायना आङो। नों मानो इमान टेनसन लादो? जाया नालाय। नों मैया बिराद गिदोंमोन नामा आंखौ ओमफ्राय सेलाइन होनायखौ? मा जाखो होनना गिदिर सानदों आरो न'आव फैनानै ओमफ्राय फैस्लाबनो मोना थालिर लेमना होलाय दालिम लेमना होलाय। जानोसै दे आङो। दिंखिया भाजाया गोथाव जादों।
आं खिनिखौ जाजोबनो हानाय नङा सालादखौ नोंनोसो बुंगोन आं हानायखिनिखौ जाजोबदो होनलायनाय आंहा हाना जागोन ना जानो बानानै दोननो नागिरलायो शपिंबो बानायनांगौ जोंहा ना बेबिनिबो आंनिबो माला बानायनाय जायो साननैसोआवनो बानायहैनांगोन होनदोंमोन आइया माने एडभान्स खालामनानै दोनखानोसै आरोना शपिंखौ आं दुगैनोसै आंखौसो अलसिया होनो गावहासो दाबो दुगैयाखै फ्रेस जायाखै मैयानिफ्राय टेनसन नामा जाया नालाय नोङो दायो जादो इयाव नों थालिर दं आपेल दं दालिम दं दा मबाइल नायना बावगोन दे आं दुगैनोबा दुगैदो जाबाय थानोसै